खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायग्रोनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ सीएम प्रमद बर'आ बिटिआरआव गाहाय जौगाखां बिथांखिफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरआव गोजोन आरो दावगानायखौ थुलुंगा होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानजों सीएम प्रमद बर'आ मोनथाम गाहाय बिथायारि सानज'थाइ मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया गासै जौगाथायखौ बांहोनाय आरो ओनसोलनि बिथायारि सानज'थाइखौ गोख्रों खालामनाय। मावथांखिफोरनि मादाव दङ सेथियाव बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि सीएम ब्लक, ओनसोलाव खुंथायारि आखा-फाखा आरो खुंथायखौ बांहोनो थांखि लानाय। नैथियाव दङ रामसीता लक्ष्मण ठाकुरबारि बिजनीआव प्रेम स्टल धर्मशाला, गोथार थावनि दावबायारिफोरखौ थाहोनायजों लोगोसे धोरोमारि आरो हारिमुआरि हाबाफारिफोरनि मोनसे मिरु महरै खामानि मावनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। थामथियाव दङ रभा सैनासालि श्री श्री काली मन्दिर पानबारि, धोरोमारि आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि मोनसे मावथांखि। बे फालिथायाव बाहागो लानानै श्री प्रमद बर'आ गोसो होनानै बुङो दि बेफोर मावथांखिफोरा मोनसे गोजोन आरो दावगालु बिटिआर दानायनि नोजोरजों गोरोबनाय। खेबसे आबुं जानायनि उनाव बे हाबाफारिफोरा ओनसोलनि समाजारि, रांखान्थियारि आरो हारिमुआरि जौगानायाव मख'जाथाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बिथा गायसननाय फोरबोफोरा ओनसोलारि थागिरिफोर आरो दैदेनगिरिफोरनि थुलुंगानायजों लोगो मोनदोंमोन, जायफोरा बे मावथांखिफोरनि सोलायनाय गोहोमनि बादै मिजिंथिजादों। बेफोर बिथायारि सानज'थाइ जौगानाया बिटिआर खुंथायनि गावनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय अरायथा जौगानाय आरो जौगानायखौ रोखा खालामनो रादाय होनायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ उदालगुरियाव गुदि साहस फोरोंथाय बादा 2024 निफ्राय 25 सोलिगासिनो। बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाना उदालगुरिनि राइन' इक' रिजर्ट खौरांनि डिमाकुसियाव बेसिक एडभान्सार ट्रेनिं केम्प 2024 निफ्राय 25 खुंफुंदों। 5 अक्ट'निफ्राय 9 जानुवारि 2025 सिम खुंजानाय बे बादानि थांखिया साहसगोनां गेलेमु रोंग'थिखौ बांहोनाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव लाइमोनफोरखौ नांथाबनायखौ बांहोनाय। बे हाबाफारियाव बिटिआरनि मोनबा जिल्लानिफ्राय गासै सा 65 सोलोंसाफोरा बाहागो लादों। फोरोंथायाव रक क्लाइम्बिं, रेपलिं, चिमनी क्लाइम्बिं, जुमार क्लाइम्बिं, हाइ दिरुं चेलेन्ज आरो ट्रेकिं बायदि हाबाफारिफोर दं। बे हाबाफारिया साहसगोनां गेलेमुफोरखौ थुलुंगा होनो आरो ओनसोलनि लाइमोनफोरनि गेजेराव थाद'नो हानाय गोहो सोमजिहोनो नाजादों। थामथि खौराङाव दङ सीएम प्रमद बर'आ अत्रिमुनि जगियाकुन्डा गौशालानि हाबनाय दरखंखौ बेखेवदों। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम श्री प्रमद बर'आ मैया उदालगुरिनि सुख्लायाव अत्रिमुनि यगाकुन्डा गौशालानि गोदानै लुफुंनाय हाबनाय दरखंखौ बेखेवना होयो। बे दरखंखौ बिटिसिनि डब्लिउपिटि आरो बिसि ट्राइबेल एफेयार्स पि बिफाना लुदोंमोन। बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री दावबैसा बर' आरो गोबां गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, जाय ओनसोलाव हारिमुआरि आरो धोरोमारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायाव मोनसे मख'जाथाव आगान। ब्रैथि खौराङाव दङ सीएम प्रमद बर'आ बिटिआरनि गंनै मिनि स्टेडियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरखौ सा-सानजानि गेलेमु मिरु महरै गायसननो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानजों बिटिआरनि सीएम श्री प्रमद बर'आ मोननै गाहाय गेलेमु बिथायारि सानज'थाइ मावथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे मावथांखिफोरनि गेजेराव कलाइगावआव थानाय कलाइगाव रंथालि बगिचा मिनि स्टेडियाम आरो रौतायाव बिर सिलागां बसुमतारी गोसोखां मिनि स्टेडियाम दं। खेबसे आबुं जानायनि उनाव बे सुबिदाफोरा बिटिआरआव गुदि थाखोनि गेलेगिरिफोरनो गावसोरनि रोंग'थिखौ सर' खालामनो आरो बांहोनो मोनसे प्लेटफर्म होगोन। बे फोरबोआव मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री दिगन्त बरुवा आरो डक्टर निलुत सरगयारीजों लोगोसे बिफानारि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलाव गेलेमु आरो लाइमोन जौगाथायखौ जौगाहोनो रादाय होनायखौ रोखा खालामो। बाथि खौराङाव दङ एसटिएफआ हेर'इननि मोन 28 कन्टेनार जब्द, गुवाहाटीआव सासेखौ हमदों। गुवाहाटीनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ फेग्रा मुवा फालांगिनि सायाव गावसोरनि सिग्रोमनायखौ गोख्रोंसिन खालामदों। सासे दुथां फालांगियारिखौ जाफुंसारै हमनो हादों आरो गोबां बिबांनि फेग्रा बेसादफोरखौ जब्द खालामदों।
मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै इन्सपेक्टर कपिल फाटकनि दैदेननायाव एसटिएफनि जवानफोरा समबारनि मोनाबिलियाव बशिष्टा पुलिस थानानि आवथायाव थानाय जराबाद 9 माइल ओनसोलाव सिग्रोमदोंमोन। अपारेशननि समाव एसटिएफआ 37.03 ग्राम गिलिरनि हेर'इननि मोन 28 कन्टेनारजों लोगोसे नोगोद 2,700 रां आरो गंसे मबाइल फन बोखांनो हायो। हमजानाय फालांगियारिनि सिनायथिखौ 12 माइल जराबादनि थागिरि 22 बोसोर बैसोनि गौरै होनना मिथिनाय जायो, जाय ओनसोलारि ड्राग्स फालांगियाव लोब्बा थानायनि थाखाय मिथिजायो। बे अपारेशना गुवाहाटीनिफ्राय फेग्रा मुवाफोरखौ फोजोबस्रांनो एसटिएफनि सोलिबाय थानाय रादायखौ दिन्थियो। बिबानगिरिफोरा गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिहोबाय थानो समायखिरा लादों आरो आयेन बेरेखा ड्राग्स नेटवर्कजों सोमोन्दो थानाय गुबुनफोरखौ हमनो थाखाय खामानि मावगासिनो दं। 6थि खौराङाव दङ जल जीवन मिशननि सिङाव कक्राझाराव जल मित्र हरतालआ दै जगायनाय सिबिथायखौ बन्द खालामदों। जल जीवन मिशननि सिङाव जल मित्र मावथिफोरनि मोनसे गेदेर सोमावसारनाया 3 जानुवारिनिफ्राय कक्राझाराव दै जगायनाय सिबिथायखौ थाबथाहोदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरनि जल मित्रनि दैदेननायाव बे हेंथा दिन्थिफुंनाया कक्राझार पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं (पिएइचइ) खोन्दो मावख'आव जादोंमोन, जेराव मावसाफोरा थालांनाय बेथनखौ हगारनो आरो गावसोरनि मुजुरिखौ बांहोनो दाबि खालामदों। दुलाराय आसाम पिएइचइ अरायथा नङि मावथिफोरनि बेनारनि सिङाव खामानि मावनानै हरतालि मावथिफोरा सांग्रांथि होदोंमोन दि जेब्लासिम सोरखारा बिथांमोननि दाबिफोरखौ सुफुंजाया अब्लासिम दै जगायनाय सिबिथायफोरा बन्द थागोन। बे सोमावसारनाया गासै ओनसोलाव दै जगायनायखौ हेंथा होदों, जाय जल जीवन मिशननि सिङाव होनाय सिबिथायफोरनि सायाव सोनारनाय थागिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों। बे हेंथा दिन्थिफुंनाया अरायथा नङि मावसाफोरनि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय अजदफोरखौ नोजोर होयो, जाय ओनसोलाव गोनांथार सिबिथायफोरखौ मोजाङै सामलायनायजों रोखा खालामनो थाखाय गोनांथार थांखिनि गोनांथिनि सायाव बोलो होयो। 7थि खौराङाव दङ कक्राझार जिल्लानि मोनबा बियाबनि थाखाय जोबथा बिसायख'थि फारिलाइ फोसावबाय। आसामनि कक्राझार जिल्ला खुंथायआ 6 जानुवारियाव जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाबफोर कक्राझार, बावखुंग्रि, दतमा, गसाइगाव आरो पटबझरानि थाखाय जोबथा बिसायख'थि फारिलाइ फोसावदोंमोन। जिल्ला कमिशनार मसान्दा एम पर्टिना कक्राझार जिल्ला कमिशनारनि मावख'नि कनफारेन्स हलाव खुंजानाय मोनसे खौरां मेलाव गुवारै फोरमायथिदोंमोन। बोसोर 2025 मायथाइनि थाखाय थि खालामजानाय भटार फारिलाइआ मोनफ्रोमबो बियाबनि थाखाय माखासे ब्रेकडाउनखौ होयो। सेथियाव दङ गसाइगाव बिधानसभा बियाब। गासै भट होगिरिफोरा जादों 1,12,589। हौवा भटारफोरा जादों 57,983 आरो आइजो भटारफोरा जादों 57,605 आरो थामथि आथोननि भटारफोरा जादों 1। नैथियाव दङ दतमा एसटि। गासै भट होगिरिफोरा दङ 1,06,582। हौवा भटारा जादों 53,018। आइजो भटारफोरा जादों 53,834। थामथियाव दङ कक्राझार एसटि। गासै भट होगिरिफोरा जादों 1,44,000। हौवा भटारफोरा जादों 70,631। आइजो भटारफोरा जादों 73,367 आरो थामथि आथोननि भटारफोरा जादों 2। ब्रैथियाव दङ बावखुंग्रि। गासै भट होगिरिफोरा जादों 1,62,117। हौवा भटाराव दङ 80,712। आइजो भटाराव दङ 81,404 आरो थामथि आथोननि भटाराव दङ 1। बाथियाव दङ परबतझरा। गासै भटारफोराव दङ 1,72,170। हौवा भटारफोरा दङ 88,021। आइजो भटाराव दङ 84,148 आरो थामथि आथोननि भटारफोरा जादों 1। जोबथा बिसायख'थि फारिलाइआ गासै जिल्लायाव सा 6,169 भट होग्राफोरनि बांनायखौ दिन्थियो। जिल्ला कमिशनार मसान्दा एम पर्टिना जिल्लायाव उदां, मोजां आरो रोखा बिसायख'थिखौ रोखा खालामनायाव गोदान भटार फारिलाइनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। 8थि खौराङाव दङ आसामाव 14.11 लाख फरायसाफोरखौ बिजिरनो थाखाय गुणोत्सव 2025 नि गिबि खोन्दो बेखेवदों। आसाम सोरखारा 6 जानुवारि खालि आसाम गुणोत्सव 2025 नि गिबि खोन्दोखौ जागायदोंमोन, जायनि थांखिया आसामनिफ्राय 14.11 लाख फरायसाफोरनि दिन्थिफुंनायखौ बिजिरनाय। बे हाबाफारिया 9 जानुवारियाव जोबहैगोन। गुणोत्सव 2025 नि आयदाया जादों गुन गोनां सोलोंथाइखौ रोखा खालामनाय।
गिबि खोन्दोआव रायजोनि 11 जिल्लाफोर, 16,056 फरायसालिफोर आरो 14,11,874 फरायसाफोरखौ 6,365 बायजोआरि बिजिरगिरिफोरनि मददजों बिजिरनाय जागोन। गुणोत्सव 2025 नि गिबि खोन्दोआ 9 जानुवारिसिम सोलिगोन आरो बेखौ बरपेटा, बजालि, श्रीभूमि, कामरुप, कार्बि आंलं, कक्राझार, लखिमपुर, नगाव, शिबसागर, खोला सालमारा, मानकासार आरो उदालगुरि जिल्लाफोराव खुंफुंनाय जागोन। आसाम सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बुंदों गुणोत्सव 2025 गुन गोनां सोलोंथाइ थि खालामनाय आयदाया 6 निफ्राय 9 जानुवारिसिम 11 जिल्लाफोराव जागोन, जेराव 16,056 फरायसालिफोर आरो 14,11,874 फरायसाफोरा 6,365 बायजोआरि बिजिरगिरिफोरनि मददजों जागोन। बयनिबो हेफाजाब आरो सांग्रां बाहागो लानायखौ गोसो गोरबोजों खावलायनाय जायो दि बेखौ जाफुंहोनायखौ रोखा खालामनो आसामनि इयुननि थाखाय गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड इनफ पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।